खुलुमबाय गिबियाव नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। जों बयबो मिथिगौ दायो बीटीसी नि एलपी यूपी नि जानाखि डकुमेन्ट्स वेरिफिकेशन बे डकुमेन्ट्स वेरिफिकेशना दिनै जोबथि सान आरो जोबथि साननि सानसे सिगांनो दायो जाय केन्डिडेटफोरा बीटीसी नि नैबे डकुमेन्ट्स वेरिफिकेशनाव एबसेन्ट जादोंमोन बिथांमोनहा गुबुन गुबुन खारनफोरनि थाखाय जाहोनफोरनि थाखाय वेरिफिकेशना गावबा गावनि टाइमाव समाव फैनो हायाखैमोन। दा बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां मैया बीटीआर नि बा बीटीसी नि डाइरेक्टर बिथांनिफ्राय मोनसे नटिफिकेशन फैनाय जाबाय होनना जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय मिथिनो मोनबाय। थारैनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां जायफोरा एबसेन्ट जादोंमोन गावबा गावनि वेरिफिकेशन डेटआव बा टाइमाव बिथांमोनहा डकुमेन्ट्स वेरिफिकेशन खालामनो मोननाय जायाखैमोन आरो बिथांमोनहा जोबोद गोदाव सोरावाव दंमोन। माने मा जागोन डेट होमारगोन ना होमारा खारन बीटीसी निया थांनाय बारनियाव हयतोबा बेबायदि जायफ्रा एबसेन्ट जादों बिथांमोननि थाखाय गोदानै डकुमेन्ट्स वेरिफिकेशन खालामनायनि एक्सट्रा टाइम होनाय जायाखैमोन बा चान्स होनाय जायाखैमोन। खिन्थु दायो देग्लायहाय बे चान्सखौ होनाय जाबाय खारन जानो हागौ आसामाबो खेबसे नङा खेबनै नङा बेबायदि चान्सफोरखौ होबोबाय थादों। थिग बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानैनो जानो हागौ बीटीसी नाबो सोलोंथाइ बिफाना बे थांखिखौ लादों थारैनो डकुमेन्ट्स वेरिफिकेशननि थाखाय बिथांमोनखौ लास्ट चान्स होनाय जागोन होननानै बिथांमोना थांखि लादों जानो हागौ जायनि थाखाय बिथांमोनहा मैया बे डकुमेन्ट्स वेरिफिकेशननि जा नटिफिकेशन नटिस बे नटिसखौ बिथांमोनहा फोसावनानै होनाय जाबाय थारैनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बिथांमोननि थाखाय डकुमेन्ट्स वेरिफिकेशन जाय रेगुलार डकुमेन्ट्स वेरिफिकेशन जाखानाय दं डेट होखानाय दं बेनि उनाव डेट मिन्स दिनैहाय सनिबार सेटारडे दिनै सेटारडेनि उनाव गाबोन रबिबार सानडेआवथ' भेरिफिकेशन अफिस अफ जायो नालाय नेक्स्ट दिना 21 बा मानडे खालि बिथांमोनखौ सानसेनि थाखाय लास्ट चान्स होनो जुनै जायफ्रा एबसेन्ट जादोंमोन बिथांमोनखौ फैनानै डकुमेन्ट्स वेरिफिकेशन खालामनो थाखाय बिथांमोननो चान्स होनाय जाबाय। स' जायफोरा एबसेन्ट जादोंमोन बिथांमोनहा फैनानै गावबा गावनि डकुमेन्ट्स वेरिफिकेशनखौ फिन डकुमेन्ट्स वेरिफिकेशन खालामनो हानाय जासिगोन। स' बेस्ट अफ लाक बयनिसिमबो।